1 मिनिट समासो Kami coba, kami lihat berapa. Bismillah. मोनसे खैथामोन कुइसना खैथामोन 50 कुइसनमोन 15 कुइसननि मोनसे हायाखै माबे नाम्बारखौ हायाखै 13 क्या है माया kesabung makan di teman माबे मोन कुइसना नि दालां हो काबेरी दैमानि सायाव होनदों मा जानांगौमोन मोनथिया आरो मोनसे कुइसना मामोन माखौ जाया होनना बुंदोंमोन साउथ आफ्रिकानि बबे स्टेशननिफ्राय नाख्लायनाय जादोंमोन मा होदोंमोन बिसोरो चन्डीगढ़ चन्डीगढ़ होननाय जायगाथ' गैया चन्डीगढ़ाथ' जोंनि आसामावसो दोङो आच्छा बेनिफ्राय फार्स्ट कुइसना मामोन महात्मा गान्धी रबीन्द्रनाथ ठाकुर माने टेगर 2 नम्बर कुइसनालाय गोसोखांनाय गोसाय बुं 1930 दान्डी मार्चखौ माब्ला माबे मायथायाव माबे खालाराव जागायजेननाय जादोंमोन आनसारा मामोन माबा मोनसे बेसेबां मायथाइयाव हु अर डाइ होननाय स्ल'गानखौ सोर होदोंमोन महात्मा गान्धीयानो होदोंमोन 5 नम्बराव दोङो साउथ आफ्रिकायाव गान्धीया 1930 बबे जायगायावमोन लन्डनाव ना बले साउथ आफ्रिकायावमोन ना इन्डियायावमोन साउथ आफ्रिका यस 7 नम्बराव भारत बिनि उनाव इन्डिया फार्स्ट सत्याग्रहखौ माब्ला जादोंमोन महात्मा गान्धीया 1915 इन्डियायाव फैबाय फैखांनायनि उनावसो इन्डियायाव सत्याग्रह खालामगोन नंगौ ना होमब्ला माबे मायथाइयावमोन 1931 आच्छा 9 नम्बरा 1932 मायथाइयाव इन्डिया हरिजन समाजखौ सोर जागायजेनदोंमोन महात्मा गान्धीयानो बेनिफ्राय मा होनना बुंदो 10 नम्बराव होनदो हाफ नेकेड सेडिशियास फकीर होननानै सोर बुंदोंमोन गान्धीखौ सोर बुंदोंमोन बेखौ लिरनो हायाखै गुरुदेव टेगरनो सोर गुरुदेव मुं होदोंमोन हिन्दु स्वराज होननायखौ माब्ला पाब्लिश खालामदोंमोन
गान्धीजिया मा मायथाइयाव हादों होननानै बुंदोंमोन महात्मा गान्धी सेतु इज ओवर बबे दैमानि सायाव दङ काबेरि होनदों न बे हुग्लिसो जागौमोन नामा हुग्लि जाया कलकातायाव थानाय महात्मा गान्धी सेतु कलकाता बेनिफ्राय गान्धीजिनि ग्रेन्डफादारा सोर बिब'आ उत्तम सान गान्धी अब्ला करमचंद गान्धीया सोर बिफासो न थिगानो ओमफ्राय गान्धीजिखौ सोर बुथारदोंमोन नाथुराम गडसे माबे मायथाइयाव गान्धीजिया बबेयाव थैदोंमोन गोदान दिल्लीयाव थैदोंमोन बेनि माबाया बबाव दङ दा जेराव सावदों बे सावनाय जायगाखौ बबेयाव सावनाय जायगाखौ मा बुङो मिन्थिया आसाम गान्धीया आसामाव माब्ला फैदोंमोन फार्स्ट टाइम 1924 मायथाइयाव बबेयाव फैदोंमोन बबे जायगायाव गुवाहाटी बबेयाव पान्डुआ नोंसोरनावबो थांबावनो हागोन ना नोंसोरनावबो थांबावनो हागोन ना ना आं नैयावनाव मानजों नायदो आं नैखौ नामोन रिफ्रेश खालामनि हा बेफोरखौनो सोंगोन जुदि पास जायो गान्धीया बिजाबो लिरदोंमोन ना गांसे बिजाबनि मुं दंमोन दा स्ट'रि अफ जागायजेननायनिफ्राय बुंला महात्मा गान्धीया माब्ला जोनोम जादोंमोन गुजरातनि पोरबन्दर सोहोराव जोनोम जादोंमोन देबदास रामदास बबे कर्टआ बेखौ माने माबानो थिनदोंमोन बोखारनो थिनदोंमोन खोला आफ्रिकानि हाइकर्टआव उनाव बे बोखारनाय ना बोखाराखैमोन बेनि उनावहाय साउथ आफ्रिकायाव गोबां इन्डियान्सफोर थायोमोन बे इन्डियान्सफोरनि थाखाय भट होनाय मोनथायाखैमोन सोरो इंराजफोरा होमब्ला बेनि ओंथाय मा लादोंमोन बे मा खालामदोंमोन मा सोमावसारदोंमोन आयेननि बेबस्था लादोंमोन ओमफ्राय भट होनो मोननाय ना मोनासै उनावहाय मोनदोंमोन बे जे मोनसे ग्रुप खुलिदोंमोन मा ग्रुपमोन बे साउथ आफ्रिकायाव थांना जे मोनसे ग्रुप खुलिदोंमोन मा ग्रुप खुलिदोंमोन स्ट्रेट्स दावहायाव मा जोखोम जानाय मानसिफोरखौ मा होदोंमोन मेडिकेल हेफाजाब होदोंमोन बायदि होदोंमोन बुंनो हागोन ना साउथ आफ्रिकायाव सोर सुबुङा महात्मा गान्धीखौ लेंहरदोंमोन आसलते फरायनो थाखाय ल' फरायनो थाखाय आब्दुल्ला खान बे लेंहरदोंमोन बेनि थाखाय बेनि उनावहाय इन्डियायाव बेसेबां मायथाइयाव फैदोंमोन होनदोंमोन नोङो 15 मायथाइयाव 1915 मायथाइयाव फैखांनायनि उनाव मा खालामदोंमोन फार्स्ट आच्छा इन्डियायाव सोर लेंहरनाय सोर लिडारमोन इन्डियायाव महात्मा गान्धीनि गखाले होननाय सासे लिडारमोन दे बुंनाय हा मोजाङै बुं आबुङै बुं इन्डियान कंग्रेसनि
लिडारमोन नेशनल कांग्रेस नि अब्ला इंडियन नेशनल कांग्रेस नि माबोलामोन नि माबा हिसाबै एज ए मेम्बार बा प्रेसिडेन्ट हिसाबै महात्मा गान्धीया माब्ला इंडियन नेशनल कांग्रेस नि माबा जादोंमोन लिडार जादोंमोन 1930 बिदिनो बेनि उनावहाय महात्मा गान्धीया भारताव थानाय मा गियान खान्थिफोरखौ बे सुस्रांनो नाजादोंमोन हारि-हारिसा मुगैनाय सती सावनायखौलाय दांनो मोनि सुइनो मोनिखौलाय गोबां बेनि उनावहाय बे जे खायसे एजिटेशन खालामदोंमोन मुभमेन्ट खालामदों मुभमेन्टनि बागै बुंनाय अहिंसा मुभमेन्ट बेनि फार्स्ट अहिंसा सोमावसारनायनि नामा मा जेरै दान्डि मार्चआबो मोनसे एथ' नङाना बे गिबियाव नङा बे बयनिख्रुइ गिबिसिना मामोन सत्यग्रहआबो नङा नोंनि नामा मा गान्धी जयन्तीनि सानाव मा जागासिनो दङ दा नङा मा जागासिनो दङ दा कुइज बादायलायनाय बे कुइज बादायलायनाया मा बादायलायनाय बियो गान्धीजीनि बागै बेयो फार्स्ट राउन्ड ना सेकेन्ड राउन्ड ना थार्ड राउन्ड बे फार्स्ट राउन्ड प्रिलिमिनारि राउन्ड बेवहाय पास जायोब्ला नोंसोरो मेन जितु कुइज कम्पिटिशन मा खालामनो मोनगोन बाहागो लानो मोनगोन दा मोनगोन ना मोनगा होनना सानदों पास जागोन ना जाया होनना सानदों प्रिलिमिनारि राउन्डआव पास जागोन ना जाया जागोन कनफिडेन्स दङ थिग दङ Fakta berupa